जोंहा दं मागो दमासिनि थाखाय दं बयलार ना आरो अमा बेदरालाय स्पेशल रानना दोनदो ओंखाम स्र' स्र' इसेबां नायनो समायना नै आरो इथिंबो एकदम साथुनि लाहार फाहार जोंहा एकदम जानायनि नै अमा बेदर बियो अमा बेदर मिरामिस जानायाव बिजि जादों जोंहा गासैबो जाना जायैफोरनो दिन दे आरो बै संग्राफोर माय होबाव नै जोंहा एकदम नायनो समायना समायना जोंहा उदांस्रिनिसो दै बेयो सिख्लाफोर दङ जोंनिया सिख्ला गथ'फोरा हेपि बिहु बुंना जोंहा गोलाव गोलाव बिथिंबो दङ गोलावा आरो बिथिंबो फायदो गोलावा एथ' गोलाव गोलाव जाहा दै मोनानै बेग लालायलाय जाहा दैया बेग गारखाया जानायावबो हानायावबो नै इथिं जागासिनो मादि जादो दे मोजां ना दे हामजाब हादो गथ'फोर सेरा बेयाव जजोब्बाय सेर बेसे सेरखौ दिदोसन आसना गिटार नै जोंहा गथ' गथायफ्रा जदो एकदम मालाय बिजि आदि जाबायना भाजी তোমালোকে কি ভাই ভাজি খালে নাই খোৱা বহ বহজন আহিছে না ক'ৰ পৰা খালে জানো এই ক'ৰ পৰা খাইছে না খোৱা নাই ভাজি খোৱা নাই না আই আছোন বহ बेयाव उदांस्रिनिसो नै आंनि भाजि जादो जोंहा एकदम फिसा फिसा गथ'फोरा जि समायना समायना ओंखाम जायो কি খাইছা কোৱাচোন কি খাইছে ভাল লাগিছে নে কিহৰ কাৰণে খাইছে আজি কিহৰ কাৰণে বিহু গৰু কথা ক'বলৈ জানেনে ময়ে নাজানো অসমীয়া ক'বলৈ এতিয়া নচমাই না মাঘ বিহু না দিনি मागो बिहु नै जोंहा एकदम दै रानग्रा नै जोंहा एकदम नै बिथिं आरो ओंखाम जानो गासिबो नै ओंखाम रानग्राफ्रा गथ'फ्रा दिनै एकदम गथ'फ्रा खुसि जादों ओंखाम मैगं जानो मोननानै गोसो बायदि जादों सेंग्राफ्रा हस्टेलाव थायो गथ'फ्रा दिनैसो न' मोनफायदो गोसो बायदि बेदर मोनजादो बिस्राफोरा सेंग्रा जाबाय बिसोरो खामानि मावो बिसोरो बहुद खामानि मावो नै जागौ हायाखैनो नै रानना होदो नै आरो बिसोरनो गोसो बायदि आइया एकदम ল'ৰা ছোৱালী হোষ্টেলত থাকি একে খিনাই আহিছে আজিহে মস্ত হ'ব আৰু এই তুমি কিয় পেলালা নাই জানাंगौमोन ना गारना दे बिदि दे जा खासन पाराखिनिखा गथ'फोरा एकदम हस्टेल जानानै बेदर मोनजाया दिनै मानि बिहु जादों नोंसोरलाय मा बिहु दिनै हा मा बिहु मागो मोजां नांदों ना जाना मोजां नांदो न'आव थायोना थाया न'आव फैदो ना आलासि जानो ओमफ्राय दिनै एकदम मस्थ' बेदर मोनजाबाय आरो नोंसोर न' गोसो बायदि जाबाय आरो न' खुसि ना दिनै लोगो मोनलायना खुसि ना नै लोगोफोर जोंहा बोसोराव फार्स्ट टाइम नै बेबायदि गिदिर डिजे लाबोनानै मोसादो पार्टि नैया बिथिंजाय नै बिलाइ गंनै समान गिदिर डिजे लाबोदो देग्लाय फार्स्ट डिजे जो मोसादो जों देग्लाय नै गासैबो मोसागोन नालाय डिजे लादो देग्लाय नै बिराद हरसे मोसागोन जों दिनै बैसाग मागोनि
जागासिनो दं नै बिथिंजाय संनाय खुरनायाबो जासिगोन जानाय लोंनाय जासिगोन लोगोफोरा अमा संदो दाउ संदो नै आरो बिथिं आदाया बिथिं भाजि जागासिनो दङ नै जोंहा नै आरो बिथिं आब' मोनाबो जिरायगासिनो दङ गासैबो आय नालाय बिथिंनो भाजि जादो हेपि मागो हेपि मागो नै गासैबो नै दङ जोंहा बेनो जाबाय जोंनि बेलागुर न'आ जाखां लोंखां उनाव गाबोनसो सावसिगोन दिनै उन्दुना लानोसै हरसे थागोन जों बेहायनो ना नै जागासिनो दं गासैबो अमा आरो आलु ओमफ्राय दाउ बेदर लकेल दाउ लकेलसो ना बयलारसो बयलारबो दङ एसे लकेलबो दङ औ जोंनियालाय मा फाग्रा सिख्ला जाखायो जों सब फारसेनिफ्राय जायो जोङो एलायनो संगासिनो दं गाय जाग्रा दङ नालाय बेखायनो दा मोसागोन दसे उनाव दसे रेस्ट लादो माइरं बोरायसो जिरा राइस नैलाय इथिं होनाखाय सांबा मागो दमासिनि दिनै जोंहा रायजो राजाया ओंखाम मैगं जादो बेयाव गासैबो खुसि खालामदो दुखुआथ' थाखायो खना फारसे थेक खालामबाय जों साल दिनै खुसि खालामखागोन जों गोदो गोदो रायलायदो नै ओंखाम ओंख्रि संबाय थादो नै बे आब'आनो लिडार जोंनिया देउरि आब' दै लोंदो नै ओंखाम संबाय थादो नै जानाय लोंनाय लाहार फाहार खालामदों दालि पाला ना এই বাবলু আজি বুজি আখৈ ঐ কি ব্ৰইলাৰ যে আহি পোৱা নাই নেকি খালি খালি খাই আছে যে तुम लोग क्या खा रहा है कुछ भी नहीं है खाना के साथ सिर्फ दाल और चावल नहीं खाते खो नहीं खाता है तो क्या खाता है हम बॉयलर खाते हैं कीप खाता है हम कुकुर खाते हैं कुकुर खाता है क्या दोस्तों